खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय जुन दाननि 9 खालार खालिनिफ्राय गोबाव सम गोमाना थानाय इउटुबार मिस्ट्रेस रसमा बाला ब्रह्मखौ नखर आरो प्रशासननि खावलायहरनायाव बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा गोबाव समनिफ्रायनो नागिरनानै गोबां नाजानायनि उनाव बिथांजोखौ थांनाय 5 आगस्ट दाननि हरनि 11 बाजियाव बेंगालर हालामनि सिकाबिदारकुलु होननाय जायगायाव संदाननानै मोनफिननो हादों होनना खौरां मोननाय जादों। नखरनि बिथोन बायदि 7 आगस्ट खालारखालि आफादनिफ्राय गुवाहाटी बिरखं गाथोनसिम नखरनि सुबुंनो गथायनानै हरनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। 8 नं दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय रामफलबिल आर.एन.बि फोथाराव बिजेपिनि बिसायख'थि बिजय संकल्प जात्रा हाबाफारि खुंदों। हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजेपिनो भट होनो खावलायहरदों। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया दुर्गा फुजानि सिगां जागोन आरो बिसायख'थिनि खालारखौ 25 आगस्तनि गेजेराव फोसावनाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। बिटिआर सोरखारा मैया मोनब्रै सिएम स्पेसियेल इनिशिएटिभ स्किमफोरखौ बेखेवनानै होबाय जाहाथे आइजोफोर लाइमोनफोर आरो देहायारि नोरजियाफोरखौ गोहो होनो हायो आरो जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां जोथोन लानाय बड'लेण्ड दानो हायो होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। BKWSनि बर'फोरनि थाखाय दासिमबो आसाम सोरखारा माखासे गामि हाबनायखौ फोसावदोंब्लाबो बायदिसिना जेंना दिहुननानै आबुं महर गामि सोसननायखौ फोसावजोबाखै। बे बाथ्राखौ फोरमायथिदों खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि प्रिताम्बर ब्रह्मआ। मख'नो गोनांदि BKWSनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौनि थाखाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव सुबुं गौमा हानजा सुरनानै होस्रिखावनाय हाबाफारियाव गासै माहारियारि आफाद आरो 10,000नि बांसिन बर' रायजो राजाफोरा होस्रिखावनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दिसएबिलिटि बिथांखिनि गेजेरजों मैया गिबि खोलोबआव सोलोंथाइ गोनां सा 120 बेंगुरा सुबुंफोरखौ थिसनथाइ होनायजों लोगोसे गंसे इलेक्ट्रिक साइकेल, गंसे लेपटप, प्रिन्टार, बेग आरो जेकेट गथायदों। बेबायदि बड'लेण्ड उमेन इम्पावारमेन्ट मिशननि गेजेरजों आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनाय आरो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों गिबि खोलोबआव मैया सा 210 लाइमोनफोरनो थिसनथाइ होनायजों लोगोसे खामानि मावनो थाखाय स्मार्टफन, बेग, जेकेट गथायदों बिटिआर सोरखारा। मख'नो गोनांदि मिशन चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआरनि गेजेरजोंबो गथ'फोरनि बायदि जेंना जेरै जोनोम जानायनिफ्राय लानानै फरायसालियाव थांजासिम बिसोरखौ नोजोर लाखिनाय, गथ' लांखारनाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय, फरायसालि नागारनाय बायदिनि सायाव खामानि मावनो सा 210 लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनायजों लोगोसे बिटिआर सोरखारनिफ्राय गंसे साइकेल, मबाइल फन, बेग आरो जेकेट राननानै होदों बिटिआर सोरखारा। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 सेडुलखौ सेफायनो नागिरदोंब्ला जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिना होनांगौ होननानै रन्जित बसुमतारिया फोरमायथिदों। जों सिगाङावबो काउन्सिल बियाखैमोन होनना फोरमायथिदों रन्जित बसुमतारिया। बिजनी हालामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय दाङाइगाव गामिनि अमल दैमारि आरो प्रमिला रानी दैमारिनि फिसाज्ला रितुराज दैमारिया इउनाइटेड किंडम स्कटलेण्ड इडेनबार्ग इउनिभार्सिटिनिफ्राय मास्टार अफ सिभिल इन्जिनियारिं उथ्रिसार जानो हादों। रितुराज दैमारिनि बे जाफुंसारनाया ओनसोलजों लोगोसे गासै चिरां जिल्लाखौ गोग्गाथाव खालामदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा क'क्राझाराव बर' थुनलाइ आफादनि भबनखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनबाय। बर' थुनलाइ आफादा जोंनि धोनि थुनलाइयारि आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनो आरो जौगाहोनो नाजानायखौ दैदेनगासिनो दङ होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। हाबाफारिनि समाव एमएलए नरेन सिस्लारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन। फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय इन्डिया पस्टआ रेजिस्टार पस्ट सार्भिसखौ बन्द खालामसिगोन। भारतारि डाक बिफाना 50 बोसोर मुगानि जोबनायखौ नोजोर होनानै गावनि मुंदांखा रेजिस्टार पस्ट सार्भिसखौ बन्द खालामनो फोसावदों। फैगौ 1 सेप्तेम्बर 2025 मायथाइनिफ्राय अपारेसनफोरखौ गोदान मुगायारि खालामनायनि थांखिजों स्पीड पस्टजों मोनसे सोलोआरि खौसेथिनि बाहागो महरै सिबिथायखौ फारि फारि फोजोबनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि रेजिस्टार पस्टआ 50 बोसोरनि बांसिन मोनसे फोथायजाथाव सिबिथाय होबोदों। बे सिबिथायनि बाहायथिखौ साख्रिनि जासिनाय, आयेनारि फोसावबिलाइ आरो सोरखारि लाइजामफोर बायदि गोनांथार फोरमानलाइफोर होनो थाखाय बाहायनाय जादोंमोन, जाय लाख लाख भारतारिफोरनि जिउआव गोनांथार बिफाव लादोंमोन।
नि रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों।